Wow, गरम गरम। Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन बरायनाय बावहरनाय थाबाय। थ' दिनै भिडिअ न'आवनो जागोन। लासि भिडिअ बानायनो न'आवहाय। थ' लोगोफोर गासिनिबो खबर मोजां ना? आंनाबो खबरा मोजाङानो दासान्दि न'आवनो दङ जेरावबो बेरायनो थाङाखै ओंखायनो आं ब्लग गोदानबो लाबोनो हायाखै। थ' गाइस दिनै फुङाव जोंहा बाबाया संदों अमा बेदर बयल। नै लाल पाताजों जोंहा नागा आलासि दंमोन ना बेयो लाल पाता फैयो बेजों संदों बयल मेवा बिदै होनानै स्टिल आरो बाल्टी 100 टका लाखियो र' बाल्टीङा। स' लोगोफोर बेदरखौ जानानै टेस्टखौ आं नोंथांमोननो खोन्थानोसै। थ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो। जों बेसेबा गिदिर बयल बाबा संनाय गोथाव जाखायो। संनाय जानोसै गावथ' सब बयल संखाया। दाउ बेदरखौनो मोनजायाखै जोंहा दाउआ बेमाराव थैजोबनानै सेस खासि दाउ मा दाउ सेस ओंखायनो अमा बेदर जादों। बे जाहैबाय लाल पाता अमा बेदर थैसिगोनसोलाय। आं बिगुरखौ जाया बिगुर बिराद रोजा। नोंथांमोना बिगुर जायो नामा अमानि? आं बिगुर जानो हाया मानो जाखाया खोमोन गोनां थायो जों ओंखायनो जाया फेक गैया। लाल पाता जाफेरदों जाफेराखै नोंथांमोना सोरबा सोरबा? जोंनि बांसिन नागालेण्डना जाखायो। आंखौ एसे मुति नांदों नामाब्रा? टेस्टि बयल। गाइस नोंथांमोना बयल साबसिन मोनो ना एवनायखौ साबसिन मोनो कमेन्ट खालाम। आं बयलानो गोथाव। बयल खालामबा मेजेमखौबो जानो हायो एवबाथाय मेजेमखौ जानो हाया बिराद थाव जायो। थ' गाइस जोंहा दागासिनो आइया गामसा सोरबाखि ससमा गाननानै गामसा दायो बे मेगना कमजुरि जाबायनो बेस्रा ओंखायनो दङ मिनु मासे फै मिनु आजाव बे आंनि बैसाङाव उन्दुनानै गासैबो खोमोन गुफुर बानायना गासैबो नालाय दाउलिजों दाउलाजों मालाय भिडिअ बानायनायाव डिस्टार्ब ना मिनु बे खुन्दुं जदों खोमा बेस्रा माने आगर बारायासै नै जा हारसाबो रायलायसो ससे बाजि गिदिरजों ये हमारा मणिपुरी बाजै है दोस्तों देखो शेरा देखो दसनो हाकसोमनानै गगा मोनब्रबलायबाय। थ' गाइस थांनाय मोनसे भिडिअ सोरबा माने मोनसे कमेन्ट फैदोंमोन खोमा आंनि हम टुर खालाम होननानै। थ' गाइस आं न' सिङाव देखाया जोंना न'आ ओरैनो आरो सिम्पोलै ओरैजाय ओरै दागासिनो आइया गामसा बे जाहैबाय ओंखाम संग्रा न' सेल्फि भिडिअजों देखायबावबाय आङो। ओमफ्राय ओरै जाबाय जोंहा न'फ्रा ओरै दङ बाथौ थान देखायनो र' ओरै दङ जोंहा बाथौ थाना ओरै मन्दिर मोनसेयाव दङ माइनाव ओरै बाख्रि ओरै गलि थ' ओरै थांनाय लामा ओरै दङ वाटार साप्लाइ फैदो वाटार साप्लाइयाव बानायगासिनो बारा बे साननैसो जोंथिं जि गोलाव गारि फैले आयु हनै गारिनि सायाव गारिबावसो मा गारि बेलाय ओरै दङ जोंहा बाजय अनदय हाल' दे होन खनसे माबालायसो उन्दैया हाय होनो गिदिरा हाय होनो रोङा लासै फोरोंनांगौ जाहैबाय। मासेया नै बे बैसाङाव उन्दुहैबाथाय ओमफ्राय खोमोनखौ सिनाया गस्लाफोर बैसाङाव थाबाथाय गानबाथाय जि खोमोन नुसिनो आरो गस्लाफोरखौ जोंहा दुस्थ'आ हाय दे
दे हाय होननो रोङो माथो जापुनो हाय होनगोन गाइस दे हाय दे आइदि हाय होनदो औ होनना खोन्थालाय दे शेयार खालाम हाथाया गैला सेसबुनो सै इनलाय नालाय इमान थाब सफैबाय 10टायावनो कयतानिफ्राय क्लास लाबाय 6टानिफ्राय 9टासिम ना 10टासिम 9:30 गिदिरसा उन्दैसा ओइ आइया दागासिनो ओरै गामसा आफाया मिथिं दावथिङाव थांनो थाखाय गिदिर गामसा गानोना गिदिर गामसा दादों गोथां दायो ओरै आरो बबिन सागोन बनलायलाय गोलावसो बनलायलाय माबायानो गलांबाय खानायानो जायाखै नङा आरो मबाइल खालि मानो दाफुबाय थानांगौ दुस्थ'लाय मानसिया हरै आं हाला आया माबायानो गलांबाय थायो एखमबा बे गयो एखमबा खुन्दुङानो माबा माबि बाजोब्बायसो ओरैनो बालसियाखा बिनि सायाव आरो जला जलि गला गलि जाबाय थायो माबा नाबुनु थिनफै भिडिअखौनो हमना गालांबाय थायो बियो साल'आ आथाजो अन होनबासो हमथाय आं अनबासो हमथाय आङो अनाबो हमथागोन आं तो गाइस मोन बे खुन्दुंखौ जे बिराद बर खालामबायमोन आंखौ माने बिराद जेथोजोबमोन आरो सिगांनिमोन नामा एसे पुराना जाबायमोन खुन्दुङा ओंखायनो एकदम बानानै सोंबाय आं दाना माबाखौसो निलाखौसो फाइनालि मोनसेया दाफैदो साफैदोबा जों देहालां साजोब्बायबा बे दसखना आफानि ओमफ्राय ओरै दागोन फाख्रा सिख्रा मेल्ला खुन्दुं दं गोजा दालि कालार गोमो गोथां आरो ओरै निला बेयावबा मा बेनिफ्राय दै लोंनो होनना ओंखाम संग्रायाव मोदला मोनसे फैनायावनो नैबे दख'नाया नैबेयाव स्रोद ओरै हाबबाय ओरै नांथाबाय जिगारबाय नायलाय थै 2 hours later तो लोगोफोर आं दसेल'सो उन्दुदोंमोन दहाय सानजौफुआव दसेल' उन्दुनायावनो माबा मोनालायबाय सान हाबलायलायबाय आरो देग्लायना अखाया हाबाय थादोंना गेजेर गेजेर ओंखायनो माइआ ओरैबायदि समायना जादों आरो माइ दुब्लिखौनो दसे नायनो होननानै बेरायनो फैबाय आङो ओरैजाय तो गाइस मोन आरो दिनैनि भिडिअआ एसेनोसै नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै लाइक खालामनो बावो तो प्लिज लाइकखौ खालामना होलांदो मिथिगौना रायजोफोर माने लोगोफोर जोंहानाव दङ जोंनि गामियाव दङ हाग्रामा हाग्रामा सि नायलानो हाग्रामाया माबा ओइ इनि हाग्रामा बाट महिलारि नङा दैमारि
बेलासिनि गासिबो ज' जादों नै सनिया गाइसमोन लोगोफोर नायदे सनिया मा खानाय देखाय साला नै खानाया ओइ नै मोननाय बायदि नुबाय कसम इदिनो जालांजोब्बाय गोमो गोमोआ मोननाय बायदि नुबाय मोननाय बायदिसो नुबाय जारि गोसो खालामदो नांगौबा बुरजा समाव स्टाइल देखायनो बानायनांगौ नोङो दायो लेथ्रा जाजोब्बाय नायनाय मोननाय बायदि नुजोबलायलांबाय इसोरो ओरैबायदि माने बिराद नारासि गथ'फ्रा नायदो आयौ जि बुरजा मोनबाय नै दुता हैनो आरोहाय खावैना जि मोनखाबाय इसोरो ना बोनै बोनै फानहैयो मालाय ओमफ्राय मेथाइ जानो स्कुलाव थांबा मेथाइ जानो फैसा मोनबाय आरो बहुत थिरास मानाबि गुरै सालुसिना बै बे मालाय नाया मोनसिगोन फानसिगोन फैसा मोनसिगोन स्कुल थांबा मेथाइ जासिगोन जों उन्दैयाव मानो रोङासै कुटुमा नाखौनो गाखोजायामोन जि बोनबाबो बाला मोनालायबाय आंना बेरायनो फैनाया थ' थेंक इउ सो माच गाइस भिडिअखौ नायजोबनायनि थाखाय बाय मायानो लावबाय जा मोनालायबाय माइ फिथाइयानो ओंखाराखै हानो जासिगोननो फुजा दं दुर्गा फुजा दं